नमस्कार सर. नाही सर, एसेबो सिगां सर, रिसिभ खालामनो दा नङा आं बिसोर नायबावगोन बै 100 बोसोर थायो मानसिफ्रा बुरैना दा आं नोंनो 100 बोसोरसो जाबाय जाबाय. 100 बोसोर जाबाय 100 बोसोर जायाखै हिनजावफोर आंनि फिसाजो सासे बायदि जाबाय नायखांनानै होमबासो न'आवबो खामानि मावनो हागोन मिथिबाय मोनसे फोजोबना मोजां जाबाथाय आरो न'आव खामानि मावनो हागोन आं खामानि मावनायखौ लानानै मावो दा मावनानै थिग जागोन antibiotic or medication free also we have to stop दा बे एसेन्सफोर एन्टिबायटिक 아니, 지금은 이게 새 인터벤션만 있는 데 아니, 문제자가 무슨